नै मेथाइखौ जा बुरजा हरखाबाय आरोना बाबाया मामिनो गारियाव जालांनो होननानै। हेल' लोगोफोर, आंनि गुबुन मोनसे गोदान भिडिअ बयखौबो आंनि गोसो गोरबोजों बरायग्रोनाय थालायबाय। ससे खालामो बयबो मोजाङैनो दं, आंबो दासान्दि मोजाङैनो दङ। ओमफ्राय दिनैनि भिडिअआ ओरैबायदि इन्टारेस्ट आरोना लोगोफोर, भिडिअआ गोलाव जागोन मानो होनबा आङो दिनै न'आव थांगोन। जोंहा आदानिनो हाबा दं आरोना, ओमफ्राय जों दायो न'आव थांनो थाखाय नै आंना फिसाजोआ मालाय बिबै बिबौखौ खुलुमबाय आरोना लोगोफोरनै। ओमफ्राय दायो आंबो आइ बाबाखौ खुलुमनानै लाग्रोबाय। जोङो दायो थांगोन आब'जों आंजों आरोना, आंहानि आदैनि फिसाजो आब'आथ' जोंहानि बरमायावनो थाखायो नालाय, साख्रि मावो नालाय। ओमफ्राय दायो जोङो सानैजों जमा थांसै आरोना न'आव। ओमफ्राय दायो जों आब'मोननि स्कुलावबो हाबहैदोंमोन आरोना दसे, दायो आब'मोननि स्कुलनिफ्राय दायो बास स्टेन्डसिम थांगासिनो जोङो, नै दायो बास स्टेन्डआवबो मोनफैबाय। ओमफ्राय आंजों लोगोसे आइबो थांगौमोन आरोना, बिखुनजो आइबो। ओमफ्राय आइया बेलेगाव खामानि दं, माने बिबोनाङा लोमजादों नामानो, बेयाव थांनो ओंखारदोंमोन आरोना। ओमफ्राय बेखायनो फैनो मोनासै आरोना आइया। ओमफ्राय जोङो हाबा दिना खालिनो फैबाय, ओमफ्राय रिसिपसना अखानायैसो नालाय, ओमफ्राय बोराया अखानायै फैसिगोन आरोना। ओमफ्राय जों हाबा खालिनो आब'जों आंजों फैग्रोबाय आरोना लोगोफोर हाबाया। ओमफ्राय बे आब'नि न'आवनो जागोन आरोना, आब'नि बिदा नालाय, आंनिबो बिदा आदैनि फिसाला आरोना। ओमफ्राय जोङो दायो थांगासिनोलाय लोगोफोर आब'जों आंजों। दायो नायलांबाय थादों हाबानि भिडिअखौ, ओरैबायदि माने इन्टारेस्ट मोनखादों। बिदानि हाबा मोनजाथारिया बहुद गोबाव जाबाय आरोना, जोंसो हाबा जाजोबलायबाय नै बिनानाव बिनानावा लोगोफोर। ओमफ्राय आदाया जोंहा दिनै हाबा जासिगोन आरोना। स' नायलांबाय थादो लोगोफोर। दायो जोङो बासनिफ्राय ओंखारनानै जोंनि भुटान थांग्रा, जोंना भुटानथिंसो नालाय, गेलेंफुङाव नालाय, रुनिकाटाथिं नालाय न'आ, जों दायो नै भुटानथिं थांनाय गारि गाखोबाय आरोना। दायो नै रुनिकाटा मोनफैबाय, रुनिकाटानिफ्राय डाइरेक्ट जोंनि थिनालि मोनखासिगोन आरोना लोगोफोर। जों दायो थांग्रोनोसै, नै विंगाराव गाखोबाय जोङो। जोंना न'आ बिराद गोजान आरोना। फार्स्टआव बेटारि गाखोबाय, बिनि उनाव बास गाखोबाय, बासनिफ्राय विंगार गाखोबाय, विंगारनिफ्राय आरो न'सिम सहैनो थाखाय बेटारि गाखोबावनांगौ आरोना। दायो नै बेटारि गाखोलायबाय विंगारनिफ्राय ओंखारनानै, जोंहा फंबाया लांफैदों आरोना। थिनालिनिफ्राय आब'मोननि न'आ बारा गोजान नंखाया आरोना, एसे ससेल'खा आरोना। ओमफ्राय फंबायखौ लिंहरबाय जोङो, ओमफ्राय दानानै फंबाय आरो बिदि स्पिडआव गारिखौ सालायनानै होबायलै। जोंहा बिराद माने हाबाखौ नायनो लुगैसोबाय नालाय क्लाब क्लाबनो। बिदिनो फंबायाबो दाब्रायना होबाय नै गारिखौबो, जोंहा जि बिलायलायबाय खानाया लोगोफोरनि। ओमफ्राय खैनाखौबो लायखासिगोन आरोना, जों लोगो मोनफैबाय। आब'आबो खैना लायनो थांगोन नालाय। ओमफ्राय आङो थांला आरोना, गरमथारबो, गथ' लानानै खस्थ' मोनसोयो, फैनायावनो खस्थ' मोनसोखाबाय आरोना गथ' लानानै। ओमफ्राय नै न'आबो मोनसेयानो आब'मोनना। नै दायो हिन्जाव गोदान लायनो थाखाय रेडि लोगोफोर। जोङो फैग्रोमोना ओंखामबो जानानै लाखाबाय, ओमफ्राय दायो खैना लायसिगोन आरोना। स' दायो नायलांबाय थादो आरोना लोगोफोर। खैना गोदान लायग्राफोरा नै ओंखारबोबायानो, खैना गोदान लायग्रा बैस्रा बैराथि, खैना लायग्राफोरा हिन्जाव गोदान लायनोसै। खैना लायनो थांबाय, खैना लाग्रा बैसोरखौ खालि लाखादों ओंखायनो। आफ्रिया फैयाखै दाबो। खैना लायग्रा नै बैया गोसोमाव गाखोयोना गोजाव गाखो दे। थांदो दे, थांदो दे, गाखोदो नै भाइ।
आरो बेबो कालि गारि खैना लायग्राफोरानो गाखोनो बायनो सोरबाया दंखिल बानायनो नागिरगासिनो देलायनो नास्रायलाङासै जोंहा मानो जाखो बेयावनो गाखोदोलै आब' गोसोमावनो नोङो नै बाहाय ओइ खर'आवबो विंगार दंमोन गारिया विंगारबो दं बिसोर गासिबो खैना लायजोबगोन आरो बिसोरो खैना लायग्रा जोब नैबेबो खैना लायग्राफोराबो थांजोब्बाय ओमफ्राय जोंबो न'आव फैदोंमोन आरोना दसे ओरैनो थाफैबाय आरोना ओमफ्रायो दायो खैनायाबो सौफैगौ नामानो बेलासिबायबो ओमफ्राय देलायनानै जोङो थांबाय आरोना नै जमानो आयंमोनबो दंबावो आरोना ओमफ्राय आयंमोननि आलासिबो दङ दायो आयंमोननियाव थांनो ओंखारलायबाय नै जोङो लानानै थांसै आरोना आयंखौ दायो नेदों नै लोगोफोर ओमफ्राय जोङो थांग्रोनोसै आरोना डाइरेक्ट हिन्जाव गोदान बरायनाय भिडिअ लाखासिगोन आरोना लोगोफोर खैना गोदान फैगौ खैना गोदान बरायनो नेदों नै जा गोलावनिफ्राय बरायना लांखागोन ओमफ्राय बरायनो नेदों खैना गोदान
आथिं सुग्राया रेडि जानानै दं प्राइम मिनिस्टारानो बांद्राय Ebrang खुगा मेथाइ होनदो आब'
film lah yang naik lagi sah biar naik lagi biar ra cứ mà đi hwoa gwdan yn hwnnw. Gai gan fiad yw. Bisa aku rasa delay ya jang nai. Karena.แม่ดูในชื่อหนองมันพูดเสีย Senang hwoa kita nak ketu size nih. Nak ketu size nih beda nih. Nanti sebentar kau dong deh. Sampai dia size nih baik. Cayu ada yang nih. Dah lại đâu cũng bagus pur aram nu sih kan. Bisa nak pun anjing kamu nih guys tahu roh hwoa gwdan kumini baik tayu nih. Nih apa lagi sih? Wow. Nih king besar mentang sini buat kamu. Sir. Kukuria leh kukuria.
Saya ulangan sih live ya. Kian, kong 좋다네. He lives there. 아빠도. Bữa bê mà lại. Bizinde mi yaşıyorsunuz? Yukarı değil. Yok, sıkıntı değil. Ha kurum, dolaşıp baygın. hwbai. 나갔어요, 나. 근휘놈 피살라 이래는. 저 같이. 그렇구라네. 하바나이 그렇구라. 나. Habanay din sa naman. Chính haba나이 그라. chính bêm đầm 그라. Maray.
इथिं नै बिथिंबो ओंखाम जाग्रा ओरैबो गाबावो ना माबा नुद्रायो रमान्टिकसिन नुद्रायथारो बे जादोंमोन गंसे कफि सोदोब्रा अब एफा गोबाव लगायो एफा गोबाव लगायो दालि गैया नामा नै ओइ दालि गैया नामा हाबो दालि थाया जाबाय थायोना लाबोदों नै जाखांलायनोसै हौवा गोदाना बिदिनो जालायलांला एसे गोबाव खावले बिदि समाव ना हगारदोब्रा ओंखाम गाननांगौ नेबाय था बेनिखायनो बे न'खरनि गामिनि आइ आफाजों मोजां संसार साब्रै औ सासे गामियाव आदानि बिसालथि जागोन बैजों मिलायसिनो रादाया बैजों गाबनाङालै सनाफोर
มีคนเฟียนอ่ะUdah, Bu. Kami ya. Mwsa!